सोरनि हाबा आदैनि हाबा हिनजाव गोदान लाबबाय दे इथिनायलाय हिनजाव गोदाना मोजां नंगौना नङा हो नङा नङा होनखायले माबायदि हिनजाव गोदाना मोनफायाखैनो माथो हिनजाव गोदाना गुफुर ना गोसोम रे गुफुर ना गोसोम हिनजाव गोदाना गुफुर ना गोसोम गोसोम गैला गोजौ ना गाहाय गोजौ ना गाहाय हिनजाव गोदाना गोजौ ना गाहाय गाहाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रिफुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि ब्लग भिडिअआ लाब्रा ब्लग भिडिअ हाबानिबो भिडिअ नङा ओरैनोथ' दामानि हाबानि भिडिअ जाबाय थानो नालाय बोथोराबो हाबा बोथोर नालाय जाहैनांगौआनो जोम थाङा आरो जानो थांथ'थ' ब्लग भिडिअबो लाखानाय जायो एसे मेम'रि दोनथ'नो दाखालि साननैसोआवहाय लानानै दोननाय फिसा फिसा भिडिअ दङ बेफोरनो जाहैबाय भिडिअफोरा दाखालि जों गामियावहाय रायजोफोरा ना सारदोंमोन रायजोनि फुख्रिखौ बेयावबो एसे भिडिअ लानाय जादों बेखौबो देखायगोन आरो बेनि अनगायैबो जोंहा दा हालदैनि खामानि सोलिगासिनो नालाय बिनिबो एसे भिडिअ लानाय दङ ओमफ्राय आरो दाखालि बावै आङो न'आवहाय थांदोंमोन दसे बेयावबो ससे लानाय दङ बिदिनो लगाय गथाय मोनसे लाब्रा आरोना लाब्रा ब्लग भिडिअ गासैखौबो देखायलांगोन आरो दायो आङो साम'बो सायनो लादों नाथायबा आङो साम'खौ दायो सायनाल'सो दोनगोन गाबोन जागोन आरोना गाबोन फुङावहाय नाथायबा संनाय मानायफोरखौ आं बे भिडिअआवहाय देखायनो हानाय नंला बिदिनो नेक्स्ट भिडिअ फैगोन ना बेयावहाय एसे देखायगोन आरोना संनायखौ ओरैनोथ' आङो साम' संनाय मानायनि भिडिअ खैबारबा लाबोखांबाय अब्लाबो टाइम मिलायबा लानोसै ओमफ्राय साम'खौ गाबोन जानो गोसो गैयामोन जोंहा दिनै सायनानै गाबोन जानो गोसो गैयामोन आरोना समफोरसो जानो गोसोमोन नाथायबा जोंहा मुथुआ गलाघाटआव मिटिङाव थांगोन नालाय बे थांबा साम'खौ मोनजालांनाय नङा बेनिखायनो दिनैनो सायनानै गाबोन फुङाव संसै आरोना ओमफ्राय दा गलाघाटआव मिटिङाव सोरबाफोर जोंहा मुथुखौ लोगो मोनोबाथाय मुथुनाव मेथाइ बिना जा आरोना आंनि साबस्क्राइबारफोरा लोगो मोनोबाथाय ओमफ्राय जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो नै आङो सुइटारबो गाननानै लाखाबाय आरामसे जनानै साम' सायबाय थानोसै बेनि उनावहाय दाखालि ब्लगफोरखौ देखायलांबाय थानोसै आरोना नायलांबाय थादा मुथुबो गैया नालाय मबाइलफोरखौ माथिबा दोनना लानानै भिडिअखौ लालांसै ओरैनोथ' ब्लगारफोरनि खामानिया बेनोसै भिडिअ लानो गोसोथारबाथ' माबा माबि खालामनानैबाबो लाखानांगौ जायो नालाय भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना जायफोरा मोजां मोनो आरो मोजां मोनाबा ससेल' नायनानै थांबाबो जेबो नङा नै साम'आ बेयावनो दङ साम'आ 1.5 केजि आरोना दहाय बायनानै लायनाय नै जि जागाजोब्बाय साम'खौ सायनानै दोनबाय नै आङो साफा जानानै थाथोंसै गाबोन आराम संनानै जानोसै ओमफ्राय नै मुथुजों आंजों दाबसे जायगायावहाय थांनो ओंखारदों बेखौ दा उनाव खोन्थागोन आङो ओमफ्राय नायलाय लामाखौ जोंहानिखौ मा अबस्था जाखो जोंनिथिंजाय वाटार साप्लाइनि पाइप गायदों नालाय ओमफ्राय दा लामाखौ बेफोरबायदि जावग्रुजोबनाय जाहैबाय आरोना लामाखौनो एसे बोरैबा मोनलायलायबाय आं एसेबां साफा जाबायमोन मालाय नै जों गामिनि रायजोनि फुख्रि बेयावहाय दिनै ना बोदों आरो रायजोफोरा मोनजागोन दिनै नाखौ
न' राननानै हरो फिसा फिसाथारसो माथो नायानो न' गिदिरबो थागोन गिदिर दाखालि जाजोब्बाय दां दाखालिया किसुमान गिदिर दङमोन बोजोबखाथारबाय नामा दासो खनसे बोदों नेटानो दासो फैदो ओइ बा बेसां केजि जागोनलै आबौ 1 केजि जागोन न बोथोरा ओरैबायदि थान्दा जोङो न'निफ्राय ससे ओंखारबोबाय आरो जोङो दायो जोंहानि न'आवहाय थांगासिनो आरो आङो मा होनो मैया मानामुनि खादोंमोन आरोना न'आव हरनो थाखाय ओमफ्राय दा जोंहानि न'निफ्राय लायनो थाखाय रावबो मानसि गैया बिनिखायनो जोङो जाहा मुथुजों आंजों हैनो थांगासिनो दायो संख्रि साहा लोंथ'नो बेलासेहाय बेखौनो एसे भिडिअ लालायनोसै जायफ्रा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो दिनै मा खालामदो मैया मा खालामदो बेफोरखौनो एसे ब्लग भिडिअ लाबाय थाब्लासो मेम'रिया मोजां थागोन नालाय बिनिखायनो कन्टेन्टफोरा बारा मोजां नङाब्लाबो भिडिअ लालांसै आरोना ओमफ्राय माखौथो रायलायबाय थानो बै गामि खाथियावहाय हाबा जादों जानाया ओमफ्राय खबर दंना गैयाथाय जोंहा दिनै न' गैया न' खबर गैयाबाथ' थिगानो मोजांसो बाराद्राय हाबा जाजाया हाबा जाबाय थाबा बिराद मा होनो बिखा ख्लाब मोनो आरोना आङो मुथुआ मादि मोनो मिन्थिया जोंहाथ' बांसिनसो हाबाखौ मुथुआसो जाखायो नालाय ओमफ्राय आं जाबाथाय जि बोरैबा बिखा ख्लाब मोनो कारना जाहैबाय गेस आहा गेसनि बान्दारबो दं नालाय ओमफ्राय माखौथो रायलायबाय थानो थुदो थांसै मुथुजों आंजों एखे गस्ला गानदो दे मुथु नोंनि गस्ला माय देखाय नै फैलाय ए बहा थांनाय हा बहा थांनाय हा हाबायाव सोरनि हाबा आदैनि हाबा हिनजाव गोदान लाबोबाय दे इथिनायलाय हिनजाव गोदाना मोजां नंगौना नङा हा नङा नङा होनखायलै माबायदि हिनजाव गोदाना मोनफायाखैनो माथो हिनजाव गोदाना गुफुर ना गोसोम रे गुफुर ना गोसोम हिनजाव गोदाना गुफुर ना गोसोम गैला गोजौ ना गाहाय हिनजाव गोदाना गोजौ ना गाहाय हा गाहाय गासिबो जाखायो दे जागायदो नै जों न' मोनफैबाय ओमफ्राय जोङो लाल साहा संख्रि साहा लोंसै आरोना नैबे लाड्डुजों दे मुथु जागायदो लाड्डुआ जागायदो नै मा नोंबो नायनो नोंनि आप्पा न' ओमफ्राय होरो नाय नोंखौ खनसे हाबायाव नों मा जागोन आदैनियाव ना गैयानो मारबिना लाइन सेस्लायानो बुम नो उदैया उदै नुजादो हा उदै नुजादो जों थांसै दे मारबिना दे बाय होनदो बाय सोरदोबा हामजादो हा एखौ मा जायो नों बामजा मा जायो आमाय दे बाय हरदो जोङो न'आव थांनाया नैबे न' मोनसेयावहाय मोनफैलायबाय जोंना खाथिखायनो थांलाय फैलायानो जोबनो थाङा आरोना ओमफ्राय नै दहाय आङो रायजोफोरनि ना सारनाय भिडिअखौ एसे देखायखादोंमोन नालाय बेनिनो आरो बे नायानो गिदिरानो गैस्राया फिसासो नै दाखालि खनसे सारबावबाय नालाय ओमफ्राय बे सारनायाव गिदिरा हमजाबाय खोमा ओमफ्राय बे खेबाव एसे फिसा आरो ओमफ्राय नै आङो ना फिथिख्रिफोरखौ मासे सायबाय थास्लाय होननानै खनसेयावनो ज' लानानै नै बे माबायाव पाकायाव एसे इदि हुथ्रुद होदों आरोना एसे दै लुलाय हुथ्रुदलाय इदि खालामदों आङो बेबायदि खालामथाय बिगुराबो साफा खारजोबखायोना ओमफ्राय उनावहाय खिखौल' सिफ्रु गारबानो जाबाय आरोना खर'खौबो माइ सिफ्रुनांगौ खर'फोरावबो हाब्रु थायोना मालाबा समाव
मासे मासे सायबाय थाबाबो टाइम लासिगोन होननानैनो ओमफ्राय दा नाखौ जोङो जानोसै ताजा ताजानो बे फिसाखौ एसे रोसि जेब खालामनानै जानोसै ओमफ्राय ना एसे गिदिर गिदिर मानसि दं नालाय बेखौ फ्राय जानोसै आरोना नै बेनो हालदै रुगासिनो जा हालदै ओंख्रि हालदै ओंख्रि संदो सारायसेल'सो रुखांदो ना नै जाहा हाजिरा लादों आब' न' खाथिनि बिराद खामानि मावो जोंहानाव आब'आ एकदम न'नि बायदि खामानि मावबाय थायो आरोना नै दंबावसो बुरजाहैनो खनथाम जाबावगोन नै इयो आरोबा बैबा खैबार जायो न बियो मेल्ला दंसाबोयाव जोंहानाव मानसिफोरा जा हालदै बायनानै लांखायो थांनाय बोसोरावथ' ओरैबायदि बुरजा हालदै दंमोन ओमफ्रायो मानसिफोरा बायनानै लांजोबस्राबाय ओमफ्राय दाबो नागिरफैबाय थायो हालदैखौ हालदैयानो गैस्राला ओमफ्रायो नै दासो गोदान बानायदो आरोना ओमफ्राय सोरनोबाफोर नांगौबा लांफैबानो जाबाय उनावहाय बेखौ ओमफ्राय नै बियो खख्लिं बेगर बेखौ खख्लिं दालि खालामनो नागिरदों जा मोजां नुखायो आङो फाख्रा फाख्रानो ओमफ्राय बाख्रियाव नै 10 थाखा फैसा मोनदोंमोनहाय आङो आइनिनो जाखागोन बे आं आवथायना दोनहैनोसै मोनबाय दा उनावसो जानांसिगोन बेलासियाव जेबो जाया न' नै आङो हालदै बाथोन जानो नागिरदों दिनै हाबा जायै जायै उदैफोरा एसे गरम जाबाय नालाय ओमफ्राय हालदै बाथोन जाबा उदै साफा जायो होनदों नामा न' उदै साफा जायोना आरो बेनिखायनो हालदै बाथोन जानो नागिरदों हालदै बानलु गोथां सामब्राम गुफुर दुन्दिया बिदि होनांगौ न' बिदि होनानै बाथोन देना जानोसै आरोना नैबे हालदैखौ आं दा उनावहाय दिनै जोंहा न'आवहाय रावबो गैया नैबे हाजिरा मावनाय आब' ओमफ्राय आं जों सानैल' ओमफ्राय दा बियो हालदैखौ बे सेस्लायावहाय लाबो होफैदों आरो ओमफ्राय आं एसे बोस्राना होनानै गिदिर गिदिरखौ हाखावनानै होदों थाब राननाय बादिहै ओमफ्रायथ' आंना दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैगोन बेबायदिनो लाब्रा ब्लग भिडिअ' दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय